बे जायगायावनो थांफिनदों ना बेलेगाव? बे जायगायावनो जा। रहिला आं नोंखौलै गोसोथोयो गोसोथोमारोलै। जागोन ना जाया? नोंसो बेलेग मानसि प्लान लानानै रायलायहरदों आंजों। नै नङा माबायाव नोंसिनि आब'नि खाथियाव रायलायनाङालै बेयो बिराद माबाथार बे मानसिया। ओंखाम जादोंबा आङो। नोंसिनि आब'नि बिस आं एखे बानलु सिब्र'नि बिस गोनां बायदि खोनायो माथोखौ। दाउआ बोरै खेबलाय लायो बिदिसो। गुमैखौथ' बुयोलै बेयो सोबावोसो मा? मा? गुमैखौ सोबावोसो माबा। सोबागोनथ' बियो। कान्टिनिफोर माथो। आयु बिदि माबा आं मा होनोमोनलाय नोंखौ लाबा मा होनोमोनलाय बेखौ मा जागौमोनलाय? दिनैसो पापरखौलाय। माया? नोंखौ लाबा नोंसिनि आब'खौ मा जायोमोनलाय आं? आंहा मिथिगौ। दे आंहा गोसोनानै फन हरनोसै। आयु गोसोआनो बायखाबायलै आंना सेसखा। मा? गोसो बिदि होननाय लोगो लोगो गोसोआनो बायग्लिखाबाय दोफो दोफोनो। माबायदि बायो? दोफो दोफो बायग्लिखाबाय अबावबा हाब्रां सेराव जिरायनानै गाबनोसो गोसो जाबाय। गाबबाय थां। दुखु दंलै दुखु दङ नोंखौ लानानै बिराद सिमां दंमोन आंहा। मानसिखौनो आं नायनोसो लुगैबाय माबायदि सिनाया हसिया। नोंखौ लानानै बिराद सिमां दंमोन आंहा ओरै थोरै खालामनाय ओरै थोरै बेरायनाय। बाबा ओमफ्राय नोंना अफलाइनाव भिडिअ कल थाङा ना मा जाखो? नोंनि रुप खानाय रुमबाम आं खानायाथ' बिराद सिम्पोल बोलायनाङा नोंना बिराद बरियायो। नुनाय बायदि बुंखायो मालायो। नंगौ ओमफ्रायो मैथा कालारनि मानो खानायखौनो बोबाय थायो आंलाय। मैथा खालारनि दख'ना गाननानै आगर गोनां गाननानै ओमफ्राय देलायनानै खाफालाव फोथा गोथां फुनबा आयौ। माला आंखौ नुफेरबाय आयौ नायैनो कारेन्ट खुन्दायाव सौदावलायगोन आं। मा? नायैनो कारेन्ट खुन्दायाव सौदावना बेलथायलायगोन आं। नंगौ दख'ना गानबा नोंगौ आयु। बेसर बिबारनि आरोना बेसर बिबारनि ओमफ्राय फान्थाव कालारनि ओमफ्राय गलाब कालारनि बिदि गानबा आयु थोद। आंखौ नुदों जानो नों नुवा जायो नामाब्रा। औ नुदों। गोसोआवनो दुखु फैबावो नोंखौ बै माखौ बिदि ड्रेस गाननानै फट' गारबा आयु। मायाव नुदों आंखौलाय? फान्थाव कालारनिखौ गानबा नोंखौ साबसिन नुयोलै। ओमफ्राय आं फान्थाव कालार दख'नाखौ गाना। ओमफ्राय खाफालाव फोथा गोथां फुनबा आयो। खानायाबो ओरै हगारनासो लाबावो। माबायदि? खानायाबो हगारनासो लानायमोन। माला हगारनाय? हगारनायमोनब्रा खांख्राइ थेबनानै। मा? खांख्राइ थेबनानै हगारना लानायमोन नोङो। आं बुजियासै नों मायाव नुदों आंखौलाय? मोगथाङावसो होनदों आङो मबाइलाव। मा? मबाइलाव। फेसबुकआव? मा नाम आंना फेसबुकआव? नामखौबो नांगौ। मा? आं नुनायखायथ' नोंखौ खोन्थानो हादों आं खोन्थानो रोंदों नुवाबो बोरै खोन्थानो हागौमोन। ओंखायनोथ' मा नाम आंना फेसबुकआव? रहिलायानो नङा नोङो। ओमफ्राय टाइटेला मा? रहिला नार्जारि नङा। नङा आं टाइटेलखौ नंखाया नङा नामखौल' गोसोआव लादों ओमफ्राय टाइटेलखौ आं गोसोआव लायाखै दे। नों थगायदोंसो आं नङा बेलेगसो नुदों खोमा नोङो। थगायाखै ओमफ्राय दिनैनिफ्राय गोसोथोलायनाय सानसैना गोसोथोलायो? आं गोसोथोआ रावखौबो। गोसोथोआ ओमफ्राय सोरजोंथो वाइथिं जाबाय थायो? गोसोआ दंखायो आंना। ओमफ्राय सोरजोंथो वाइथिं जाबाय थायो? मा? सोरजोंथो वाइथिं जाबाय थायो? गासिबो नोंलाय माला फन हरा? जायाफ्रामा दिनैसो सिनायाफ्रामा हसिया दिनैसो हरनानै फैला होनलायदों। नोंना बयफ्रेन्ड दंबाबो बेजों बुलायनानै जाय देरहायो बेजों मोनलायलायनायसो खालामोन आं। नै जाम्बा नोङो आंजोंनो फै बुलायलायनोबा। आयो बिदि होनबाथ' होद बुलाया नोंखौ अनगोनसो।
आं बाबायलै नों सिनायावसो आं जे रायलायबायलै दे नों मानसिया आंजों बादोंलै बिरादनो माबायदि मानसिब्रा नोंखौ नायथारगौमोन सोर मानसि सिनायनाय आं मानसिया लहाल' गैया सेस साराया नोंजों एखे गोजा बे गुफुरनि ना मानि होनदोंमोन नोङो नों मुस्किललै नोंखौ फथायनो थाखाय मुस्किल बिराद मेहेरनो नांगोन नोंखौ नङालै नों मा गामिनि होनदोंमोनलाय आङो दैमुगुरि मा अबे दैमुगुरि थै सिनाया नोङो ओंखायनोथ' गामि जोंथिंबो दैमुगुरि दं ओमफ्राय मा जायगा बिराद दिटेल्स नागिरना नोंखौ फथायनो थाखाय बा सोर मा जायगानि होनदों मोजां खोन्थालाय बे रावखौ सोर फोरोंदों बयफ्रेन्डआ फोरोंदों आं मिथियो बेखौ बयफ्रेन्डआ होनोमोन नोंबो होनग्रा जाबाय मा बे खोथाखौ बयफ्रेन्डआसो होनोमोन नोंबो होनग्रा जाबाय दाना सोर बयफ्रेन्ड नों रायज्लायबाय थाग्रा बयफ्रेन्डआ नोंलाय माबोरै मिथिखो मिथिया जाबाय सोर नों आंजों फाग्लाखौना दे मोनबा खानायावनो बुद्रुगोन आं